दानि सरकारखौ प्रमद बर'नि सरकारखौ बयबो बाजानाय मोनबाय बिथांमोना खालि खोथाल' बुङो खामानिखौ बास्तबाव मावनो हायाखै बेखौ रायजोफ्रा अनुभब खालामदों जायनि थाखाय बिथांनि सायाव खुद्रिनानै रायजोफ्रा फैगौ बिसायख'थियाव बिनि फिथाइखौ होगोन। वेस्ट थिथागुरि प्राइमारिनि देबोरगाव समस्तिनि सिङाव वेस्ट थिथागुरि प्राइमारिनि सिङाव मोनसे जयनिं हाबाफारि जायो नैबे मासपारा होननाय जायगायाव आरो बेवहाय 400नि बारा 500सो जागोन राजबंसि बर्मन हारिनि बांसिन सुबुंफोरा बिपिएफ दोलोआव जयेन जायो आरो बेवहाय हाग्रामा महिलारि सारखौ देबोरगाव समस्तियाव फिन खेबसेबाव देरहाहोफिननो थाखाय दिनै कच राजबंसि हारिनि सुबुंफ्राबो बिपिएफ दोलोआव बयबो जगदान जाफैदों आरो बे जगदान हाबाफारियाव जोंबो नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। किसुमान दिन आगोलाव बे ओनसोलावनो जेराव जों दिनै मिटिं लादों बेनिफ्राय 100 मिटार आगोलाव मोनसे बिटिसि गभर्नमेन्टनि ससिय इक'नमिक एवारनेस प्रग्राम जादोंमोन आरो बे एवारनेस प्रग्रामाव जोंनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांमोना फैनानै हाग्रामा महिलारिया देबोरगाव समस्तियाव दिन्थिगोन होननानै भाषण होफैलाबायदों। बिथांमोननि खोथाया बेल' गैया खाम्फा बरगयारियाबो मैया दाख्लैहाय जोंनि नैबे थिथागुरि बटगाव ओनसोलाव मोनसे मिटिं लाफैनायखौ नुदों बिथाङाबो हाग्रामा महिलारिखौ देबोरगाव समस्तियाव फेजेनगोन जेनखासिगोन बेबायदि खोथा होदों। दा खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म बिथांमोननि खोथाया दिनैनि दिनाव खुनु भेलु गैया आरो देबोरगाव समस्तियाव हाग्रामा महिलारियानो फिन खेबसेबाव देरहाफिनगोन आरो जेब्लासिमहालागै हाग्रामा महिलारिया देबोरगाव समस्तियाव दारायगोन अब्लासिमहालागै बे समस्तिनि रायजो राजाफ्रा बिथांखौ जेब्लाबो देरहाबाय थागोन जों बेखौ फोथायनाय दं आरो जोंबो दिनै बे मिटिङाव जयनिं हाबाफारियाव नुजानानै जोबोद गोजोननाय मोनदों। रायजो राजाफ्रा बयबो लोब लोब फैदों आरो जों नुदों किसुमान इउपिपिएलनि नेताफोर बाहाय अरुणोदय स्किम बायदिसिना लब होनानै जोंनि सहज सरल राजबंसि हारिनि सुबुंफोरखौ बुरखायफैबाय थानो नाजानायखौ नुदों। इउपिपिएलनि सानैसो लाफा दुगा बाथा देवानि नेताफोरखौ बे ओनसोलाव गिदिंबाय थानायखौ नुदों जों। बिथांमोननि खोथा आरो खामानि मावनायफ्रा बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लबाव थगायना लांदोंबाबो बिसोरो दिनै जोंजों फैफिनजोब्बाय आरो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिखौनो भट होनानै देरहाहोगोन आरो हाग्रामा महिलारिनि दैदेननायावनो बिटिसिआव फिन खेबसेबाव बिपिएफआ सरकार दागोन सेप्तेम्बर दाननि उनाव बे रोखा पिक्सारा दिनै क्लियार जानानै दङ। बेखौ जोङो जोंनि बिटिसि ओनसोलनि गुबुन गुबुन समस्तियाव दिनै रायजोफोरजों मिटिं गानानै बे अनुभबखौ जों खालामनो हादों। 25टानिख्रुइ बारा एमसिएलए सिट देरहानानै बिपिएफ दोलोआ हारसिङैनो सेप्तेम्बर दानावहाय सरकार दागोन बे खाथां दिनैनि दिनावहाय। बिटिसि बिसायख'थिया बारा गोबाव बिएसइउ जोंनि बिएसइउनिफ्राय सेन्ट्रेल कमिटियानो जा डिस्ट्रिक्ट कमिटि ब्लक प्राइमारि बेसेबां मावथिफोर दं बिटिसि ओनसोलाव 10,000निख्रुइबो बारा जोंनि गासिबो कर्मिफ्रा बिपिएफ दोलोनि जानानै दिनै रायजोनि खाथियाव साफिहैदों। सरकार दायोब्ला बिपिएफ दोलोआ मा मावनो नागिरदों जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनि थाखाय बेकार सेंग्राफोरनि थाखाय सिख्लाफोरनि थाखाय बा जोंनि बोराय बुरि बैसोस्थ नागरिक गासिबो जाति भाषा धर्मनि बिटिसि बासिनि थाखाय मा मावनो नागिरदों बैखिनि खामानिखौ दिनै जोंनि दलनि बा बिएसइउनि प्राइमारि लेभेलनि ब्लक लेभेलनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि सेन्ट्रेल लेभेलनि साफ्रोमबो नेता बा कर्मिया रायजोनि खाथियाव फोरमायहैदों प्रसार खालामहैदों जोंनि जानाखि प्लान पलिसि लादों मावनो थाखाय सरकार दाखांनायनि उनाव बेखिनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव जोङो बिपिएफआ जेब्ला सरकार दायो बिटिसिनि एसअपिटि बाजेटआव 100 कोटि थाखा हमनानै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जों गोबां इमप्लयमेन्टनि खामानि मावगोन जायफ्रा साख्रि मावा बिजनेस मावनानै जानो गोसो बिथांमोनखौ जोङो बिटिसि सरकारनिफ्राय डाइरेक्टलि थाखा फैसा होनानै बिथांमोनखौ गाव गावनि जिबनखौ खुंनो हानाय बायदि बेबस्था खालामनानै होगोन। बेनि अनगायैबो छात्र छात्रिफोरनि थाखाय गोबां स्किम्सफोर लाबोगोन जोङो आरो रायजो राजाफोरनि जानाखि मुल समस्या हा हुनि समस्या बर'जों लोगोसे बे ओनसोलाव थानाय गोबां जाति भाषा धर्म राजबंसियानो जा बाङालियानो जा सावतालानो जा बयहाबो हानि हानि समस्या दं हा पाट्टा मोनैनि बेफोरखौ जोङो सरकार जानाय लोगो लोगो मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि
एक्जिकिउटिभ काउन्सिलाव इसि मिटिङाव डिसिसन लानानै रायजो राजाफोरनो सार्भे खालामनानै जरिब खालामनानै हानि पाट्टा होनायनि बेबस्था बेखौ जोङो मावगोन। जोङो गासै मोनबा गेरेन्टि होदों। हा हुनि समस्या समाधान खालामनाय, नैथियाव 100 कोटि सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय थाखा फैसा बाजेट दोननाय, थामथियाव जोङो बोराय बुरि बैसोस्थ मानसिफोरनो 10 कोटि थाखा दोननाय आरो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुप आइजोफोरनि महिलाफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय 40 कोटि थाखा होनाय आरो जायफ्रा हेन्डिकेप आथिं आखाइ एसे नोरजिया बिथांमोननि थाखायबो जोङो 10 कोटि थाखा हमनानै दोननाय बिदि मोनसे पलिसि बिटिसिआव सरकार फैब्लानो बे जिनिसखौ जों इमप्लिमेन्ट खालामगोन। बेनि अनगायैबो बेकार समस्या समाधान खालामनो थाखाय जाखिनि बेबस्था लाबावनांगौ जोङो लाजोबगोन। मथामथि सरकार फैब्लानो बिपिएफ दोलोआ बिराद मोजां खामानि मावगोन। बे निश्चित आरो सेप्तेम्बर दानाव बिपिएफनि सरकार जागोना हाग्रामा महिलारि मानगोनां सारनि दैदेननाय जानाखि सरकार बे फैखागोना दिनैनि दिनाव सियर जाबाय। रायजो राजाफ्रा बयबो हास्थायदों। दानि सरकारखौ प्रमद बर्डनि सरकारखौ बयबो बाजानाय मोनबाय। बिथांमोना खालि खोथाल' बुङो, खामानिखौ बास्तबाव मावनो हायाखै बेखौ रायजोफ्रा अनुभब खालामदों। जायनि थाखाय बिथांनि सायाव खुद्रिनानै रायजोफ्रा फैगौ बिसायख'थियाव बिनि फिथाइखौ होगोन आरो बिपिएफखौनो मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बिटिसि सरकार दाहोगोना बे स्पष्ट जाबाय दिनैनि दिनावहाय।